Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ Bodo Handwork आव फिन खेबसे बरनायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोननो चेन माबोरै बोयो एबा how to chain stitch basic stitch बेखौ देखायगोन। So दिनैनि थाखाय आं बेवहाय 4 ply wool use खालामदों आरो आंनि हुक साइजआ जादों 3 mm। I hope नोंथांमोना मोजां नुदों। गोसोआव दा लोगोफोर नोंथांमोननि हुक साइजआ खुन्दुंनि सायाव डिपेन्ड खालामगोन। जुदि नोंथाङा 2 ply wool use खालामदोंब्ला हुक साइजआ जागोन 1.5 mm नङाब्ला 2 mm। ओके जों दायो चेन स्टिचखौ बानायनो स्टार्ट खालामनोसै। फार्स्ट जोङो खुन्दुंखौ आसियाव मेरायनानै लाग्रोगोन लाइक दिस बेबायदि जों आसियाव मेरायगोन। बे आसि मोननैजों आसि बिमा आरो आसि गेजेरजों खुन्दुंखौ बिदि हमनानै लागोन। ओमफ्राय जों दायो गान्थि खागोन। गान्थि खानो थाखाय जों हुकखौ बेबायदि खुन्दुंआव मेरायनानै लागोन। ओमफ्राय नैबे आसि मोननैजों जों खुन्दुं दोंनैखौ हमना लाबाय थाखानांगोन आसि बिमा आरो आसि गेजेरजों। ओमफ्राय हुकआव खुन्दुंखौ मेरायनानै जों हरथिंजाय सोनानै लाबोगोन। थ' बे जोंनि गान्थि जाबाय। अके ओमफ्राय बाट खायसेफोरा नैबे गान्थिखौ आरोबाव गुबुन मोनसे रोखोमै खालामो। आं देखायनानै होनि नोंथांमोननो। बेबायदि जोङो आसियाव खेबनै खुन्दुंखौ मेरायनानै लानांगोन। ओमफ्राय दोंसेखौ बेनि सायाव आरो नैबे दोंसेखौ बेनि सायाव खालामनानै बे नैबे मोनसेयाव हुकखौ जों सोनानै बेबायदिबो खायसेफोरा गान्थि खायो। बाट आं फार्स्टआव देखायनायखौनो बांसिन इउज खालामो। नोंथांमोननि गोसो नोंथांमोना बबे मोनसेयाव कम्फर्टेबल बबे मोनसेखौ मोजां मोनो। ओमफ्राय जों दायो हुकखौ माबायदि हमगोन आं बेबायदिनो हमबाय थायो दा जेरै हमना देखायदों। बाट खायसेफोरा नैबेबायदि पेन हमनाय बायदिबो हमो। नोंथांमोननि कम्फर्टेबल बायदि हमबानो जाबाय। बाट आं बेबायदिनो हमो। स' बेबायदिनो हमनानै हेबना देखायगोन आङो। जोंनि बे आसि मोननैजों खुन्दुं दोंनैखौ हमना लाखाबाय थानांगोन बेबायदि। ओमफ्राय जों दायो चेन बोनो थाखाय हुकआवहाय खुन्दुंखौ बिदि मेरायनानै लाबोनानै नैबे हरथिंजाय सोगोन। थ' बे जोंनि फार्स्ट चेन जाबाय। बेबायदिनो खुन्दुंखौ मेरायगोन आरो हरथिंजाय सोनानै लाबोगोन। बिदिनो चेन बानायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि जेसेबां गोलाव नांगौ। स' बेनो जोंनि बेसिक स्टिच लोगोफोर। बेखौ हेबनो रोङोब्ला नोंथांमोना गासिबो डिजाइनखौनो हेबनो रोंजोबगोन। अके नोंथांमोना बांद्राय खुन्दुंखौ बेबायदि गोलाव खालामनानै लानाङा। जास्ट नैबे हुकजों गोरोबनाय बायदि समान लाखिबानो जाबाय। अके आं बेवहाय टटेल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बेवहाय आं टटेल मोनजि चेन बोबाय। आरोबाव मोननैसो बोबावगोन आङो। अके बे जोंनि 11 12 13 14 and 15 आं बेवहाय टटेल 15 चेन बोनानै देखायबाय नोंथांमोननो। जास्ट आं बेनि बांद्राय बोबाय थाला। बेबायदिनो जेसेबां गोलाव नांगौ नोंथांमोना बानायलांबाय थाबानो जाबाय। आं दायो केमेरा फकास जायाखै। आं दायो नोंथांमोननो सिंगल क्रसेट माबायदि बानायो बेखौ देखायगोन। सिंगल क्रसेटनि थाखाय आं फार्स्ट चेनखौ स्किप खालामगोन। नैबे फार्स्ट चेनखौ स्किप खालामगोन। स्किप खालामाबाबो जेबो नङा बाट आं बेवहाय खालामगोन। जों नैबे हुकआव थानाय नैबे खुन्दुंखौ जोङो चेन काउन्ट खालामा। बिनि गाहायनिफ्रायसो जोङो चेन काउन्ट खालामगोन। स' बे जोंनि फार्स्ट चेन। बे जाबाय जोंनि फार्स्ट चेन। आं बेखौ स्किप खालामगोन। बेनि नेक्स्ट चेनावहाय सिंगल क्रसेट बानायगोन नेक्स्ट चेननिफ्राय। थ' जों सिंगल क्रसेट होनो थाखाय हुकखौ बिदि सोहरगोन चेनथिंजाय। ओमफ्राय बबे सेम चेनथिंनो जोङो दोंसे खुन्दुं बोनानै लाबोबावगोन। ओमफ्राय जोंनि हुकआवहाय दोंनै खुन्दुं थागोन। थ' बे दोंनै खुन्दुंखौबो जोङो दोंसे खुन्दुं बोना लाबोनानै लक खालामनानै होगोन। होमब्ला बे जोंनि सिंगल क्रसेट जाबाय। अके बेबायदिनो जोङो रेस्ट खिनाखौबो बिदिनो बानायलांबाय थागोन सिंगल क्रसेट जोबजासिम। नेक्स्ट चेनावबो जोङो हुकखौ सोहरगोन चेनथिंजाय। ओमफ्राय बे सेम चेनथिंनो आरोबाव दोंसे खुन्दुं बोनानै लाबोनानै दोंनैयाव क्लोज खालामगोन। बेबायदिनो जोबजासिम बानायलांबाय थाबानो जाबाय। हुकखौ चेनथिंजाय सोहरगोन खुन्दुं दोंसे बोनानै लाबोगोन। हुकआव दोंनै खुन्दुं आरो नैबे दोंनैखौ क्लोज खालामगोन। मोनसेबो चेन स्किप खालामनाङा लोगोफोर। नङाबा जुदि मोनसे स्किप जायोब्ला
गाज्रि नुगोन बे जोंनि सिंगल क्रसेटआ कमप्लिट जानाय नङा अके बेबायदिनो बानायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आं नोंथांमोननो जोबजासिम बानायनानै देखायगोन अके सेन्टिंजाय सोहरगोन बेबायदि नुगोन बे जोंनि सिंगल क्रसेट स्टिच लोगोफोर बेबायदि नुगोन बानायखांनायनि उनाव आरोबाव जों रेस्ट खिनाखौबो खालामलांबाय थागोन बिदिनो अके जोंहा जोबसिगोन लोगोफोर आरोबाव एसे अके बे जोंनि लास्ट सिंगल क्रसेट लोगोफोर स' कमप्लिट जाबाय बेबायदि नुगोन लोगोफोर बानायखांनायनि उनाव बेबायदिनो जेसेबां गोलाव नांगौ नोंथांमोना बानायलांबाय थाबानो जाबाय I hope नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो सोलोंदों एसेब्लाबो रोंगोन स' दिनैनि थाखाय एसेनोसै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला जों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन टिल देन टेक केयार लाभ इउ अल बाय फ्रेन्ड्स